দরকার রবাই দিহি সাই দঙ্গু তাক বুসকাঙ্গো 500 একটা প্রাইমারি টিচাरनि बाङैनाय पोस्ट क्रिएट खालायजाक दंगौ आं ट्राइबेल वेलफेयार मन्त्रि दंफ्राव बाहायनो प्राय 250 मत पोस्ट खालि खालायजाखा भेकेन्सि खालायखा दीर्घ वर्षते खालायजायाना खालायगाबखा हाइटिनि ताक बुसकांगो सिनि 6000 नि ऊपर स्पेशल एजुकेटिव हिजों खालायमानि बाहायनो ताक बुसकां नाजाकनाय जाय ताबक जतन नायविनाय दरखास्त रबायदि जे जानि जे उपयुक्त अवश्य मानाय I-50 थांनाय इलेक्शन बासावैनाय सरकार फाइमानि ते भागमा मण्डलनि अम सयगरिया बिसि दंगौ तिनि बर पाइमानि हनिनो बिजय मिसिल मलते बिजय उत्सव सालायमनले मुखलायले हाता कायके दंथलायले हा स्वाभाविक उन्नयननि बाङैनाय कारण थांनाय 5 बोसोर सुजुग मामानि बिसिं 2 बोसोर त ठीक मतो थांमालिया कोरोना भाइरासनि बाङै 3 बोसोर परवर्ती ताबहाय जोंनो भोटार रक बिसेस जनता जनार्दन जोंनो ते बिसिबानि सुजुग रमानि बाङै जत उन्नयननि बाङैनाय लामानि बाङैनाय शिक्षा दीक्षा नातिया अम हाइताक सुजुग ते एसे माफिनाय हानि बाङैनि फुर्ति खालायनाय जतनो खाबाक साखे खालायनाय बीजेपी I-50 का थावैनाय और तिनि बिजय उत्सव खालायखाता কয়টা ওয়ার্ড কয়টা বিসি রক্তইলে খালাইখাতি ना अमतो बिसि कायसा सयगरिया बिसि कायसा ना तैने खालायगायबा और थिला कुंग्रौनि सिनि बागमा मण्डलनि जरा कार्यकर्ता जेमन अरनिय सिनि जगत किशोर जमातिया मण्डलनि प्रेसिडेन्ट दंगु हाइतिनि सिनि अरनि वरिष्ठ कार्यकर्ता आं सिबाय जिल्ला दिगिनि बाहायनो सफायखा हाइति अरनिय ते खरकसा अरनिय वरिष्ठ कार्यकर्तानो अनन्तलाल जमातिया बर सफिथि लुइ र वाक टक टगुइ sei tlang sawu पैसा मारनाय रे खलाय दाराते खलाय दङ अम हाइतो जोंनि भारतीय जनता पार्टी दंगिया जों आगे CPM नि थेकेनो ओ मथाराव फैखा बरनि कालचार CPM नि कालचार अरनियो मथावा कहा बरक तने कुछ पासामालिया आसलंके CPM नि कालचार हायानो आरो फाय थकलुर फैजाखा के अम थेके जाहाते जत्त मुक्ति दंनाथै आरो विशेष क्लाइविसजों उन्नयन नायबो सिनि बैसाबुतिनो जों रंजाबो सिजेके फोरोंतलाङैनाय रां रि काहाके खालायनाय जों ता नालायनि जरा रनायबाय सानाय जों ताबक थासा केन्द्र जे सरकार त्रिपुरानि हानि सै सरकार ताबक जों बिसकां आगवानि बारि और जत्तनो दायसुवा फायनाय उन्नयन खालायलायानो अमनानि कयमु